हेलो लोगोफोर दायो जों नै रुमनिफ्राय एसे जायगा बेरायनो थांनो नागिरदों नोंथांमोननो दिन्थिबाय थादो मा जायगायाव थाङो नै फुरा रेडि जाबाय देलायनानै थांसै आरो ना दा चलो चलते नै लिफआबो जोंना बन्द जाना थाहैबाय मबा गाहायाव फैबाय फैबाय मारैबा बाजि फैबाय दायो थांसै लिफआबो पुरा भुटनि जायगा बायदि तो थांसै माराव तो जोंहा दाथ' बड'लेण्डआवथ' अखासो हागासिनो दैबाना जागासिनो दाथ' जोंहा नैयाव ओरैबायदि गरम माने 45-46 डिग्री थांगासिनो माने अर खाथियाव थानाय बायदिसो नाङो आरोना जा हाव थेवब्लाबो दिनै एसे रुम सिङाव थाबाय थानो बानानै बेरायनो ओंखारबोबाय बेयो जोंनि अडिट'रियाम इउनिभारसिटिनि आरो नैबे जाबाय इउनिभारसिटिनि मेन गेट इउनिभारसिटिनि सोमोन्दै मालाबा मोनसे मोजां भिडिअ लाना फैगोन केम्पासनि फैयै जों नै मेट्र' सिङाव मोनफैबाय मेट्र' गाखोना थांसै भिडिअआ बेखिनियानोमोन माने मेट्र' गाखोनो मोनथारैखाय गाखोना नायनानै फैबाय आरो ना जोब्बाय बाय बाय